खस्थ'खौ जोङो सारमोना जोंनि केसखौ सिफायना होगोन जों इखौ आसा थियो आंनि बायदि गोबां केस दङ जोंनि धेमाजियाव दा जोङो डिसेम्बरनि 31आव जों मोनफ्रोमबो मासाव जों 7 जन मानसिया जों थांबाय थानांगौ जोङो गुबुननिफ्राय जोङो दाहार लाना थांनांगौ जायो जों बबेनिफ्राय जों मोननांगौ दा जोंखौ सारमोना एसे जोंखौ नाहरनांगौ जाहाथे जों फारसे जोङो 157आ जों जेबो अनसुंथाइ जों मोनाखै जों लाथिख' जों धेमाजि डिस्ट्रिक्टआ सारमोना जोंखौ आं नायनायखौ आं लुबैयो आरोबाव जोङो मा मावनानै जों जाबावनो जों फारसे जों आखाइनि जेबो खामानि रोङा जों जेबो रोङा जोंखौ दायो जों बायदिखौ रावबो जोंखौ हाजिराखौनो जोंखौ लाया जोंखौथ' रावबो हाजिराखौ जोंखौ लिंखाया जों मा रोंनो माखासे जों जाथिनियाव जोङो बर' माहारिनि जोङो लाइफखौ जों हगारखानाय जों जाखादों जोङो बेहाय जों हगारनानै दिनै जोङो कम्पिउटारखौनो थुनो रोङो ना माबा मोनसे जोङो खामानिखौनो सोरनावबा जोङो हाजिराखौनो दायो जोंखौ रावबो लिङा सारमोना 5 तारिख आरो 6 तारिखआव जिबायदि माने चेक राननो लागा बे चेक रानैनि आवगोलनो जोंनो फिननायखौ जोंनो हरनांगौ एडभान्स बेखौ जों लुबैयो आरोबाव सारमोना आरोबाव जोंनि केसखौ सिफायना होनांगौ आं केसखौ आं खोथैनि आं मिडियानि गेजेरजों इयो बे केसनि धाराया मोनसेया इयो सि नं US 220 आरो B 121 आरो लोगोसे अब्लिक A 122 अब्लिक 123 अब्लिक 384 आरो लोगोसे 34 IPC RWC 1030 UP अब्लिक एसेट्रा RDW एसेट्रा 25 1A आर्म्स एक्टर बे केसाव आंना फसिना दं सारमोना आंखौ नायहरदो जोङो रागा जोंबाथ' मा जोङो बहाबा जोङो सोरनिबा जंफाराव जों बारसिनना लानोसो गोसो जाबाय जों जाहाथे मानो होनब्लाखि रावबो सासेबो गैयाब्ला जोङो मानसिफोरनि मोननैयावसो जों दायो इसोरबो मोनाखै होननायावसो जों दायो दं नङाबा जों हारसिंनो जों थैनो गोसो जानानै दं दायो जोंनि बुंनाया बिसिनावनो सारमोना नोंसोरो भिडिअखौ नुनानै नोंसोरो मा बुङो सारमोना गाबोननो 5 तारिख एबा 6 तारिख नुयैनि आवगोल जोंनो भिडिअनि गेजेराव जोंनो फिननाय जोंनो हरनांगौ नङाबा जोंबो आसनिखौ जों सारमोना जों बेलेग बेबस्था जोङो बोलोजोंथ' जों गैखाया जोङो आयदा जों लागोन सार थाबैनो जोंखौ नायफिनोबा मोजां जायो मानोना जोंनि दुखु खस्थ' दिनै न' गारबायनानै खथ' बोसोर जुगे बिदि रायजो जानांगौ जादों हाग्रा हालामाव थानानै दिनै फैफिननानैबो जुदि जों न'खरनि बिमा बिफाजों जों जुदि गरसेबो जेबो होफैनो हायालासेनो दिनै न'खरजों बिमा बिफाफोरजों सैया जानायखौ बिथांमोना मा जोंखौ बिदिखौ लुगैजादों नामा ना बिथांमोना जोंखौ राजा लामा जिरायथेनायनि मोनसे लामासो गालांदों नामा गागोन जों गानांगौ बायदि जायोबा जों कन्स्टिटिउसन संबिधाननि गेजेरजों थानानै जों नांफिनगोन बेखौ जों भायलेन्टलि नङा नन भायलेन्टलि जों नांगौबा राजा लामा गाथेनोबाबो जों नांगोन आरो बेखौ मोन्थायखौ जों थै जिउ जोंनि धेमाजि जिल्लायाव जुदि जों बावसोमनो हादोंबा बे नांनायखौ जों जेब्लायबाबो फासौआ जों नांथारगोन जों 157 दं आरो बिटिआरनि बाहेराव गुबुन जिल्लायावबो माखासे थालानाय दं बिथांमोनजों जों कनसाल्ट खालामलायनानै जों ज' मोनसे जालायनानै जों बे राजा लामा गाथेनाय लामाखौबो जों हाबाफारिखौबो लागोन आरो आं बारा बुंनो सानला जोबनायाव आं बेखौसो खावलायो दे प्रमद सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सार नोंथांमोना सरकारनि आसनाव थानाय हिसाबै नोंथांमोना गोसोबा थाबैनो खालामनो हानाय राहाया नोंथांमोननि आखायावनो दं बेखायनोथ' आं गुरैयै खावलायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय जाहाथे आंनि बुंनायखौ नोंथांमोना जाहाथे दुखु दामोन आं रायाखै मोदै गनानै आं बुंनांगौ बाध्य जाना फैदों दिनै बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबथ'नाय जाबाय आं धेमाजिनि डिस्ट्रिक्टनि Ex-NDFB जानानै जों गेजेराव माखासे जों दायो खस्थ' मोनना दङ जों दिनैहालागै जोंनाव केसा बायाखै जोङो केसजोंनो जों भुगिना दङ जोंनाव केसा जि सोलिगासिनो दं दाबो आंना फैगोन डिसेम्बरनि 31आव केस दं खनसे केसाव थांगासेयाव आंना 2000 सामथिं 3000सो थाङो
बिखौ आङो गुबुननिफ्राय दाहार दुवार लानाय दं जोङो बेसेबां जों खस्थ'खौ लाबावनो सारमोनना अननानै जोंखौ एसे नायहरदो आरोबाव लोगोसे जों दायो जोङो खस्थ'खौ जोङो सारमोना जोंनि केसखौ सिफायना होगोन जों इखौ आसा थियो आंनि बायदि गोबां केस दङ जोंनि धेमाजियाव दा जोङो डिसेम्बरनि 31आव जों मोनफ्रोमबो मासाव जों 7 जन मानसिया जों थांबाय थानांगौ जोङो गुबुननिफ्राय जोङो दाहार लाना थांनांगौ जायो जों बबेनिफ्राय जों मोननांगौ दा जोंखौ सारमोना एसे जोंखौ नाहरनांगौ करिम जे Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटी हिसाबे आमी एसपेक्शन हिसाबे आमी आजिलके आसनी बा किबा एटा रिहेबिलिटेशन का बा किबा एटा आमी करि पेले खाबलय बा आमी किबा दुकाने हक बा किबा एटा बिजनेसे हक बा এইবিলাক কৰি খাব কাৰণে আমাৰ ল'ৰাবিলাকে আজিলৈকে একো পোৱা নাই ইটোৰ কাৰণে আমি আপোনালোকক যে অতি সোনকালে কৰি দিব লাগে বুলি আমি এটো অনুৰোধ কৰিছো যে আপোনালোকে সোনকালে অতি সোনকালে কৰিব লাগিব যদি আপোনালোকে যদি অতি সোনকালে কৰি নিদিয়ে এতিয়া 5-6 তাৰিখত ডিসেম্বৰত যে দিবলগীয়া ৰিহেবিলিটেশনৰ এটো নোটিছটো দিয়া হৈছে এটোৰ কাৰণে আমিও যে দুখ লাগিছে যে আগতীয়াকে হৈ গল আমাৰ ধেমাজি ডিস্ট্ৰিক্ট গহপুৰ আৰু বিভিন্ন ডিস্ট্ৰিক্টত থাকি যোৱা ৰিহেবিলিটেশনৰ যিমানখিনি লিষ্ট থাকি যোৱা এইবিলাক কৰি দিব লাগে বুলি আমি হেমন্ত বিশ্ব শৰ্মা স্যাৰ আৰু প্ৰমোদ বড়ো স্যাৰক আমি অনুৰোধ কৰিছো আমি যেতিয়ালৈকে নাপায় আমি এতিয়ালৈকে আমি ৰখি থাকিম আৰু যে আমি কৰিবলগীয়া যে যেতিয়া আমি নাপায় প্ৰতিবাদ কৰা আমি বাধ্যতা হ'ব বুলি আপোনালোকক অনুৰোধ কৰিলো ধন্যবাদ धेमाजी जिल्ला Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटिया दिनै एसपेक्शननि जानानै जोङो जोबोद दुखु मोनदों खुद्रिदों रागा जोंदों गाबदों दिनै 5-6 डिसेम्बराव रिहेबिलिटेशनखौ होनाय जासिगोन बे हिसाबै जों दिनै धेमाजी जिल्लायाव सासेबो NDFBSनि लिस्टआ आउट जायाखै बा रिहेबिलिटेशन मोननायनि लामायाव नुवाखै दिनै धेमाजी जिल्लायाव माबोरै निल जानो मोनखो बिटिसिनि बायजोनिखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमोद बर' सार आरो Ex-NDFBनि सिगनेटरि मेलेमजिबि दैदेनगिरि सारमोना मोनफ्रोमबो जिल्लानि Ex-NDFBफोरखौ दिनै समान नोजोरै नायनांगौमोन दिनै मानो उदैनि बिखुंनि सोरखौबा माइगाब जुजाय खालायनांगौ जाखो जोङो जोबोद दुखु मोनदों धेमाजी जिल्लानि Ex-NDFBआ थै जिउ देहा मोदोम दुखु खस्थ' मोनाखैमोन नामा जों बेखौ बुंनो सानोदि आरो सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिटिसिनि बायजोनि रिहेबिलिटेशनखौ थाबैनो मावफुंना होआब्ला जों जोबोद गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लानाय जागोन प्राइम 24 चेनेलनि गेजेरजों आं भारत सरकार आरो आसाम सरकार आरो बिटिसि सरकार बिथांमोननिसिम आं बेखौसो মোৰ নাম এছ বানলু আমাৰ 16 জুলাই 2020 Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटीটো আমাৰ বেদবাৰী কলেজত গঠন কৰা হৈছে তাৰ পিছৰ পৰা আমি চুক্তিৰ হোৱাৰ পাছৰ পৰা আমি আজিলৈকে সব কামখিনি কৰি পেলাই আমাৰ যিমানখিনি কাম থাকি গৈছে ৰিহেবিলিটেশনৰ পৰা আমাৰ কেছ ফাইনান্স নন ফাইনান্সৰ পৰা আমি সবখিনি কামটো আমি কৰি পেলাই আমাৰ ধেমাজি SP অফিসত আমি গঠাই দিয়া হৈছে তাৰ পিছত আমাৰ ফাৰ্স্ট লিষ্টত আমাৰ ৰিহেবিলিটেশনৰ কাৰণে ভেৰিফিকেশন হৈছে তাৰ পিছত সেকেন্ড স্টেপত বি ৰিহেবিলিটেশন কাৰণে ভেৰিফিকেশন কৰা হৈছে তাৰ পিছত নিজৰ থানাত আমাৰ ধেমাজি ডিস্ট্ৰিক্টত 3টা আঞ্চলিকৰ পৰা আমি গোগামুখ থানাৰ পৰা আৰু শিলাপথাৰ থানাৰ পৰা আৰু সিমনচাপুৰী জনাই থানাৰ পৰা সবখিনি ভেৰিফিকেশন কৰাৰ পাছত তাৰ পিছত আমাৰ ধেমাজি হেড অফিসত হেডকোয়াৰ্টাৰ SP হেডকোয়াৰ্টাৰত সবখিনি কাগজটো দিয়া হৈছে দিয়াৰ পাছত আমি যে জানিব গৈছে এটো গুৱাহাটী HB
গুৱাহাটী SB হেডকোৱাৰ্টাৰত গুচি গ'ল বুলি আমি গম পোৱা হৈছে। তাৰ পিছত আমি ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাৰণে যিমানখিনি ভেৰিফিকেশ্যন হৈ আছে, ফাৰ্ষ্টত বি হ'ল, ছেকেণ্ডত বি হ'ল, তাৰপিছত আজিলৈকে আমি একো তথ্য পোৱা নাই, আমাৰ একো লিষ্ট অহা নাই। আমাৰ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ Ex-NDFB ৱেলফেয়াৰ কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটিয়ে আমাৰ এতিয়া দুখ ভাগ্যজন কৰিবলগীয়া হৈছে, আমি দুখ জনাবলগীয়া হৈছে। আমাৰ যিমানখিনি পাবলগীয়া, আমাৰ যি সংগ্ৰামত যিমানখিনি যি আমাৰ চুক্তিৰ দ্বাৰা যদি পাবলগীয়া আছে, চুক্তিত যিমানখিনি কি দফা মতে কাম কৰিবলগীয়া আছে, চুক্তিৰ মতে আমি পাবলগীয়া আছে, সেইখিনি বস্তুটো আমি পাবৰ কাৰণে আমাৰ মনত এতিয়া আশা আছে। আশাৰ মতে আমি যে আমি সন্তুষ্ট পাব নেকি, বা আমি এতিয়ালৈকে ৰখি আছোঁ যে আমি ৰখি পেলাইও যে আমি আজিলৈকে নাই পোৱা, এইটোৰ কাৰণে আমি দুখ হ'বলগীয়া বাধ্য হৈছে। এইটোকে যে আমি ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে Ex-NDFB ৱেলফেয়াৰ কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটি হিচাপে আমি এইটোকে ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে আমাৰ BTCৰ CEM চিফ এক্সিকিউটিভ মেম্বাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আৰু লগত অসমৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক আমি এইটোকে অনুৰোধ কৰিম যে Ex-NDFB ৱেলফেয়াৰ কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটি হিচাপে আমি এছপেকশ্যন হিচাপে আমি আজিলৈকে আঁচনি বা কিবা এটা ৰিহেবিলিটেশ্যন কাৰ্ড বা কিবা এটা আমি কৰি পেলাই খাবলৈ বা আমি কিবা দোকানखौ बुंनो सानोदि आरो सरकार आसाम सरकार आरो BTR सरकार BTCनि बायजोनि रिहेबिलिटेशनखौ थाबैनो मावफुंना होआब्ला जों जोबोद गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लानाय जागोन। प्राइम 24 चेनेलनि गेजेरजों आं भारत सरकार आरो आसाम सरकार आरो BTC सरकार बिथांमोननिसिम आं बेखौसो खोमायाव सोनो नागिरदों जे दिनै धेमाजि जिल्ला Ex-NDFB ৱেलफेयार कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै जोङो टटेल जोंहा रिहेबिलिटेशन फैदोंमोन 157 केडार्सनि, बिनि गेजेराव दिनै मानि जाहोनाव लाथिख' जानांगौ जाखो? बे लाथिख' जानायनि जाहोनखौ आंनो भारत सरकार एबा BTC सरकार एबा आसाम सरकारा सानथामनि गेजेरावनो आं बिनि फिनखौ लुगैयो। मानि जाहोनाव बेफोरबायदि जानो मोनखो? खोनानो मोनदों जों दिनै BTCनि बायजोआव थानाय दिनै गवालपारा डिस्ट्रिक्टआ 50% जादोंबा आरो लोगोसे कार्बि आंलंआव सासेबो गैया, दिनै गलाघाटआव गैया, दङबाबो बट करि बिथांमोना सासे सानै थानो हागौ। टटेल लीला जाबाय कार्बि आंलं आरो धेमाजि डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे बिसिनारावबो खमानो दं। अब्ला आं दिनै जोंनि BTCनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बारनि सायाव आं जोबोद दुखु दं। मानोना होनोबा बिथांमोना मानि जाहोनाव जोंखौ माइगाब जुजाय खालामखो आरो लोगोसे बिथांमोना दिनै अलमस्ट बोसोरनैनि खाथियाव जाबाय, दिनैसिम दिनै केसआ जाहैबाय जोंना धेमाजियाव दिनैसिम जोंनिनो थानाय जि अर्गें बिथांनि केसआबो दिनै बायाखै। बिथांनि केसआ एफाग्राब गिदिर केस नङा, दिनै बिथांनि केसखौ मानि जाहोनाव सिफायनो हायाखै दिनैहालागै? दिनै अलरेडि टटेल BTC गभर्नमेन्टआ आरो आसाम सरकारा टटेल प्रेस मिटनि गेजेरजों बुङो, फोस्रावो जे केसआनो बायजाबाय होनना। दिनै फिसा केसखौनो सिफायनो हायाखै। मानोना बिथांमोना दिनै मोजां मेगन एबा समानै नायाखै नामा BTCनि बायजोनि मानसिफोरखौ? दिनै BTCआव बायदों माखासे, आरो दिनै थैनायनि बहुत खोथा थाहैबाय मार्टियार्सफोरनि, बिथांमोना मार्टियार्सनि फैसाखौबोथ' दिनैसिमहालागै रिहेबिलिटेशनफोरखौ होआखै। बेफोरनि जाहोनखौ आंनो सानथामनि गेजेराव बिथांमोना होयोबा आं लुगैयो, खोब मोजां मोनो आरो। मोजां मेगन एबा समानै नायाखै नामा BTCनि बायजोनि मानसिफोरखौ? दिनै BTCआव बायदों माखासे, आरो दिनै थैनायनि बहुत खोथा थाहैबाय मार्टियार्सफोरनि, बिथांमोना मार्टियार्सनि फैसाखौबोथ' दिनैसिमहालागै रिहेबिलिटेशनफोरखौ होआखै। बेफोरनि जाहोनखौ आंनो सानथामनि गेजेराव बिथांमोना होयोबा आं लुगैयो, खोब मोजां मोनो आरोखि। सानथामसोनि गेजेरावनो आंनो बिनि फिनखौ नांगौ। मानो होनोबा बे आंनि बिथांमोननि सायाव गाज्रि नोजोर दं आं बुंनाय नङा, बिथांमोनखौ आं खावलायदोंसो जे मानि जाहोनाव बेफोरबायदि जानो मोननांगौ। आरो लोगोसे दिनै अलमस्ट 4036 बिथांमोना बुंदों। 4036 केडाराव 100
माने 150 करोड़ टाका सेंट्रल गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन जानाय बे सेंसना 150 करोड़ टाका सेंसना अलमोस्ट जाखाबाय दिनै गिबि खेब बे प्रायरिटिखौ मोन्दोंमोन बै जोंहा रन्जन दैमारि सार एबा गबिन्द सार एबा धीरेन सार बिथांमोना गिबि खेबाव ओरैनो भट करि 1000सेनि सायाव मोनलांखाबाय कैलकुलेट खालामदों आं दिनै बिथांमोना 1000सेयाव मोनलांबाय आरो दा नै दा फैबाय थानांगौआव अलरेडि 2700 जननि होगोन 5 आरो 6 थारिख खालि अब्ला 4036 नि बाजेटआ इनक्लुडिं अलमोस्ट जाहैनो थाखाबाय 4000 मानसियानो अब्ला जोंनि बाजेटआ बोरै फैगोन अलमोस्ट 150 करोड़ टाकाखौ बिथांमोना रानखानाय बायदि जाहैबाय अब्ला जों बबेनिफ्राय मोनगोन दिनै कार्बि आंलं एबा जोंनि धेमाजि जिल्ला एबा गुबुन गुबुन जायगानि थालांनायफोरा बबेनिफ्राय मोनबावनायनि राहा दंबावो ना बेफोरखौ गोदानै बाजेट लागोन नामा दिनै जुदि गोदानै बाजेट हमनांगौबा दिनै 3 बोसोर दान बोसोर बा बोसोर मोनथामनि सायाव नांगोन जोंनो बेफोरखौ जों मालाबाबो गनायनो हाया दिनै जों नांदोंमोन जिउ गोमादोंमोन थै गारदोंमोन जों थोरसि गंसेयाव ओंखाम जालायदोंमोन जमा ज' जाजाय ज' जादोंमोन दिनै बे रिहेबिलिटेसन मोननांगौनि बेलायाव मानो जोंखौ बिथांमोना सासेबो लाफायालासिनो मानो बिदि नासयलांखो आं बेखायनोथ' गुरैयै खावलायो जे जोंहा प्रमद बर' सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सार आरो केन्द्र सरकारनि जिथुनिखि जोंहा प्राइम मिनिस्टार दं बिथांमोना थाबैनो जोंखौ नायफिनोबा मोजां जायो मानोना जोंनि दुखु खस्थ' दिनै न' गारबायनानै खथ' बोसोर जुगे जुगे बिदि रायजो जानांगौ जादों हाग्रा हालामाव थानानै दिनै फैफिननानैबो जुदि जों न'खरनि बिमा बिफाजों जों जुदि गरसेबो जेबो होफैनो हायालासेनो दिनै न'खरजों बिमा बिफाफोरजों सैया जानायखौ बिथांमोना मा